नोंथांमोनखौ जोङो बरायना थाबाय जाबाय हर गेजेरावसो दिनैसो लाइभ फैबाय जोङो ओंख्रि संगासिनो नै दासो जोंहा ओरै माबा सुगासिनो दं आंहा ओंख्रि संनायाव ओंख्रि साखिनांगौनो नै र' ओंख्रि साखिनांगौ ओरै साखियो ओंख्रिखौलाय ओंख्रि साखिनिलै आं लोगोफोर दाबो रावबो फैथ'वाखै नामा लोगोफोर नुथ'वाखै नामा रावबो ओंख्रिसो संनांगासिनोलै नै जोंना गैला देरैनो खागासिनो आं नै एरनाया संख्रि साखिलाय मालायनो बबाव दोनबावनांगौ जाखो दोनग्रा जायगाखौनो मोनासां माथो संख्रि नांबायलै दोनसै नामा होनबानो जाबाय बे नांबाबो नाङाखै संख्रि नांबायलै होनसां गोखाथार हा मा होखोब्रालाय एफा गोखालाय जानो हालायै माथो कमेन्टफ्रा सिरिथार लोगोफोर रावबो कमेन्टखौनो खालामहरथारा माथो दासिमबो दे कमेन्टफ्रा टाका टाक थुदलाबायनानै हरदो एकदम दासो जोंना ओंखाम ओंख्रि संजानायनि फैनानै सानैजों हाखु दाखु नै ओरै हायावनो लाबदे लुबदेनो होख्लायखायनो ओंख्रियाबो नायलायनो माबायदि बायदि संलाबायखोलै जानाय संनायल' जोंना ओंखाम लांनो ओंख्रि मोनबाय नालाय दा ओंखाम जानोसै नालाय नै थौ लानांगौनो साराय लानांगौनो बै थोरसिया लाना फैदो आं नैबेखौ लाबाय नै आयदै आंहा थाबायनो हायालै बोरैबा जादों आथिङा थाबायनो हायाखै आंहा आयदै लेंग्रासो जानानै दङ गायदां गायदांसो थाबायनांगासिनो दङ खामानि मावनायाबा खुनुरुखुमसो मावगासिनो एकदम खस्थ' मस्थ' जोंना माहि बिटिवाइ ब्लगआ मा होनदों आदा खबरा माबोरै दं आंनिखौबो साबसक्राइब खालामना होदो दे खबरा जोंना मोजाङानो दे खालामगोन दे साबसक्राइबखौलाय मानो खालामा आं खालामगोन दे बयनिबो चेनेलखौ जों साबसक्राइब खालामना होयो जों बयखौबो अनो नोंथांमोनहाबो जोंखौबो अननांगोन आरो बिदिसो नङा होनबा लोगोफोर आयदै थाबायनो हाया बोरै जाबावनांगौ जाखो दामानि आंहा थाबायनो हायाखै आयदै जोंना नै लादुआबो रिदि रिदां लाबोना दोनफैखायो नै माखासे जालांबाय माखासे जाबावनोसै सानडेबा लाबोयो आरो दा सानडेआव लाबोगोनलाय गाबोन सानसे थाना बै अखानायै दिनाव लाबोनोसैलाय जाफैनोसैलाय बोराय नुथारसै खोमालै ने बोराय दारै मुरै लावलाजोबनाय नुथारसै नै गाज्रि नुथारसै मा होनदों जोंना मा ओंख्रि जाखो ओंख्रिया आलुजों गोखा फिथाइ ओमफ्राय भिन्दि नामा ना आलु नङा आलु गोखा फिथाइ ओमफ्राय भिन्दि आरो बिदिया बबेयाव दं ब्र' जोङो बेंगालराव दङ नै सानैजों बोराय बुरै ओंखाम जानोसै नै दिनै थाबनो जानायल'खा नालाय ख्राव दखानावबो बिदिनो जाबाय थायो आं नायनो ओंख्रियालाय आदै लखरा सारायखौसो लाखायो जोंना खुरैबो गैया जेबो गैया थोरसियाव मा ओंख्रिखौ नायनो दा बिलाइ ओंख्रि गोखा फिथाइ भिन्दि नुदों दा ने बेनो आरो नै ओंख्रिया नैबे ओंखाम नै जोंना फिसायावबो सानैजोंल'खा ओंखामा खेबसे हायगासेल'खा जोंना ओमफ्राय थोबायबो आरो बेनो आरो जाबायबो नै जोंना नैबे आंनि बेनि ओमफ्राय बेयाव गैला खालि जाबायबो नै खेबसे हायबाथाय जोंना ओंखामा जोब्बाय बिदि आरो ओमफ्राय नै टेबोल गैया मा गैया नालाय माल माथा ओरै एकदम रेडि दं जोङो रुमखौ सोलायबाय नालाय बिदि जानानै दं आरो नै बिदि लाथां फेथांनो जेबो गैया
नैबे नै रुमा नैबे दरजा नैबाव लाइट दङ ओरै फांखा होनांगौ नै फांखा होथ'वाखै मालिकखौ बुंनानै फांखा होनांगौ ओरैबो नै थां फालथां दं बिराद गिदिरानो जानोसै जोङो नै दायो लाइभखौ बोरै खालामो लाइभ खालामनायखौथ' आं बोरै फोरोंहरबावनो फंबाय बोरै फोरोंहरबावनांगौ नोंखौ जेनेबा मा होनना खिन्थाहरबावनांगौ बोरै खालामबा बोरै जानांगौ होनना लाइभआ माने थांनानै जानोसै जोङो दायो ओइ भिडिअ हगारो बेफोरबायदि थाम्बनेल होनानै हगारबानो जाबाय आरो ना बेफोरबायदि ओंखाम जानि र' गोखा जादों आरो ओंख्रिया एसे गोखा जादों आं आखाइ सुना फैगोन ज'फोरा आखाइ सुवाखै आङो ओंख्रि नाङाखै नांदोंमोनब्रा नैबेजों किटचेन जाबाय नालाय बे हाबग्रानि गिदिरखा रुमा टेबोलल' गैया आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय बाथरुम जोंनि बेयाव मोखां सुग्रा आखाइ सुग्रा दुगैग्रा गोजौआवबो दुगैग्रा नै दै दङ बेजोंबो बिदि आरो ओमफ्राय मोनामनाय मानायफोरखौ बोगारग्रा फांखा बियो गिदिंबाय थायो नैबे जाहैबाय मेन गेटआबो जोंना दरजा लागायनासो दंखायो नै दा आयदै एसे बामनि जानाय देखायहरनोसै नामा नोंसोरखौ ओंखाम गोजा माबा संख्रिजों ओंखामसो जोंना सानैबो संख्रिजों ओंखामसो मागा मगा जालाबायनोसैलाय बेखौनो गोखा फिथाइजों बेसे रुबाय मोनसे संला होखाबाय मोनायाव जाजायो दे बिदिया माथो रावबो कमेन्टखौनो हरथारासै दे कमेन्ट हरलायदो बोरै दं कमेन्टफोरखौ खिथा हरलायदो खबर सबर बोरै नोंथांमोननिया माबोरै सोलिगासिनो दं बे SMS हरनायखौ लाइभ होब्लाबो नुवाखै SMS हरनायखौ लाइभ होनो माने नोङो लाइभखौ माबायावसो होनांगौ मोनसे माबा दङ आरो रेकर्डार बेखौ डाउनलडसो खालामहैनांगौ नोङो प्ले स्ट'राव थांनानै बे एप्सनि नामा मामोनथाय बावलायबाय मबाइल गंसेया बेयावसो दङ आंबो दा ओंखामसो जानोसै नै माबा खिथाहरनो हागौमोन नेगासिनो बेहा जानाया गुदुंबासो जानो खहाबना होथारबाय आं जानाया नाब्ले ब्ले जालायखादों दा नाब्ले जायाबालाय माबायदि जानांगौ जाखो जानायफ्रालाय बै लादुराया हरलाय आंनो साम'सा लाबोदोंमोन जोंना सिंगोरा दंमोन ने बावदों जानो दा जानोसै ओंखाम जाखांबा दहायनि माबाखौसो जानांगौमोन मा जाखो बियो अनियन साम'सा मोजांखौ नुवासै जेबो गैया नै बेजोंनो जा गोखाजोंनो गोखा फिथाइजों खहाबलायखायो ना जानायानो भाजाबासो गोथाव बिदै जानायनि होननानै जाबाय दिनै आलु एसे होनानै रावबो बर'फ्रानो गैलालाय नामा जोंखौ नायग्रायानो ने जोंनि बर'फ्रा रावबो कमेन्टखौनो हरथारा बांसिन जोब्बायदां मानसिफोरानो बुहुमाव जोंल'सैदां मेथाइ जाखानांगौलै नैबेखौसो पापर बायदि ख्राव ख्राव जानो मोजां मोनो आं पापर बायदि जानांगौ बिदिखौ नै ख्राव होनलायखायो हाथाय बायलायनो नागिरखायो हाथायानो आं जानायखौ देखायबाय थाबाय बे नामा
र' नोंसिना मालाबा मुकबां जानाय देखायगोन आं नोंसिनो सप्तासे नेबाय था सप्तासेनि गेजेराव देखायगोन आं नोंसिनो सारायसे अमा बेदर लानानै होनदों मा ओंख्रि जालाखो माने रावबो कमेन्टखौनो हरथारासै माथो सोरा मा ओंख्रि जाखो उन्दुबाय नामा माबा जों ओंखाम जानायखौनो नायबाय थाबायदां मा ओंख्रि जालाखो जोंहाथ' जागासिनो नुखाबाय जानांगौ नोंसोरो जोंना आदाया दामानि फैथाराखैलै लाइभआव हगारदों हगारनायखायनो टाइम मोनाखै बियो जोमाव बेवाइया जोमावा लाइभ हगारगासिनो नामा बियो नटिफिकेसन नुदोंमोन आं ओंख्रि संबाय थादोंमोन नायनो टाइम मोनाखैमोन आं गैयानो कमेन्टआनो रावबो कमेन्ट हराखै बानलुआ गोसा होदोंना पिनसल गलायखाबाय ओंखाम जानाया गावनाबो गलायनाय होनो आंना गवाखैलै आंना सिथाबनायसो रावबो कमेन्ट हरथ'लाबा बाय लानोसै नामा ने ना मा होनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थाङो कमेन्ट खालामा ओमफ्राय लाइकबो खालामहरा आरो लाइक खालामनांगौ ओमफ्राय कमेन्ट खालामबा बिराद मोजां मोनो आरो गोसोफोरखौ रायलायनो मानो होनोब्ला नोंथांमोन कमेन्ट खालामनायजोंसो जोंबो लाइभखौ बुंनो हायो नालाय सोरबायदिया मा कमेन्ट खालामदों बिनि रिप्लाइखौ माबायदि हरनांगौ जोंना लाइभआव फैनाया बेसो आरो बिया फैनो नागिरदोंमोन मैया खामानि दं बेस्थ'थारदां फैयाखै दिनै दाबो जोंहा जाखांसै दायो खुरगासिनो जाखायो ओंखामखौबो ग्रोबनि संखायनो नांला ओंख्रिखौल' आनो ओंखाम संखांनो दसेनो ओंखाम नांला ओंख्रिल' होदो लुसै बे आग्लायगोन ना नङाबा जम थाबलायखायो ओंख्रि जानो नागिरनाया जम थाबाबा बायबायलै लोगोफोर आं बाबायलै रावबो कमेन्टबो हरा माबो हरा गोजौनि उखुम मुदाखौसो नायखोबाय थानोसां बाय बाय